खुलुमबाय। गिबि गिबियावनो नोंथांमोननि प्राइम निउज 24 नि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों। मैया दाख्लै मोनसे इउटिउबारा, मोनसे बड'लेण्ड टाइगार मुंनि इउटिउबारा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानव गेदेर दाख्लैनि गोजोन सक्तिनि सासे सिगनेटरिखौ गोबां खोथा जानला मोनला खोथा बुंदों। माने आन्दोलन गैया, मा गैया, ओरैनो गोदाव सोरावनो माने आन्दोलन गैयालासेनो बिथांमोना खौसेथि बर' सुबुं आफादा मा होनना बुङो, बिथाङा बुंनो नागिरदों जे सिगनेटरि जाफानो मोनबाय। बियो बिथांनि बुंनाया एकदम, आं बुंदों दिनैनि थारिखआव सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि हिसाबै आं बुंदों बिथांनि बुंनाया खुनु मिनिं गैया आरो मिनिंलेस। आं बिथांखौ बेखौसो सोंनो नागिरदों जे नोंथाङा सासे इउटिउबार हिसाबै, धनजित रामसियारि नोंथाङा सासे इउटिउबार हिसाबै बेबायदि सोरबा मोनसे आफादखौ सोंखारिनायनि खोथा बुंनायनि नोंथाङा खुनु मोन्थाय गैया आरो बेबायदि बुंनो नाङा। आरो बेफोरबायदि जानला मोनला कमेन्ट होलाबाय थानायनिफ्राय नोंथांखौ गोजानाव थानो थाखाय जोङो माने खावलायदों। जाहाथे बेफोरबायदि गोदाव सोरावै जानला मोनला इउटिउबार होननानै खोथा गैया बाथ्रा गैया, गोदाव सोराव जारिमिनारि जेबो बर'फोरनि जेबो जारिमिन मोनथि रोङै सुबुंफ्रा बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंनो थाखाय खुनु राइट्स थाया। नोंथाङा दिनै मोनथिनो हागौ, जोंनि गाहाय आफादगिरि बिथाङा मानाव गेदेर मिहिनेश्वर बसुमतारी सारा दिनैनि दिनाव बड'लेण्ड आन्दलनाव खेबनै सुक्तिनि सासे सिगनेटरि, बेखौ नोंथाङा सिगां सोंना लागोर। बिथाङा बबे समनिफ्राय बबेहाय बेसेबां दिनसिम बिथाङा जे मा जातिनि थाखाय मावबोदों बेखौ नोंथांनो जोंनि धेमाजि जिल्लानि बिथां गाहाय नेहाथारि बिथाङा नोंखौ फोरमायखाबाय। आं नोंखौ आरो गोदानै बुंफिननांगौ बाथ्रा गैया आरो नोंथांखौ आङो बेबायदि माने खुनु बुजायनांगौ दं होननानै आं सानथ'वाखै। बेखौसो आं नोंथांनि सिगाङाव बुंनो नागिरदों। दिनैनि दिनाव नोंथाङा मोनथिगौ, थांनाय 2011-10 आरो 11आव बिएनसि मुंनि मोनसे बर' माहारिफोरखौ मोनसे गथा खालामनो थाखाय हाग्रामा महिलारिया बिएनसि मुंनि मोनसे आफाद दादोंमोन। बेवहाय गासैबो बर'नि हारिमायारि आफादफोरखौ लानानै गासैबो आफादफ्रा, धोरोमारि आफाद, एनडिबिखौनो होन, एनडिबि बे समाव मोननै मोनथाम नङामोन, मोनसेयानोमोन, बिथांमोनाबो बिएनसिआव जुगदान जादोंमोन। बै समाव नोंथाङा मोनथिया आं मोनथिया, किन्तु बेवहाय बर' फरायसा आफादा बिएनसिआव फार्स्ट लें दानदोंमोन। माने बे बिएनसिआव बिथांमोना थाफायाखैमोन। प्रमद बर' सारनि दैदेननाया बेयाव बिएनसिखौ माने इनकार खालामदोंमोन। बेखौ नोंथाङा नाय। होमब्ला दिनैनि दिनाव आं नोंथांखौ बेखौसो बुंनो नागिरदों जे इकुवेल होनना बुंबाय थादों, गासैबो जमा माने इलेक्सन गेलेनांगौ, माबा खालामनांगौ, बेखौ खोथा बुंबाय थादों। जोङो बार नोंथांमोनखौ खावलायदों, बेफोर नोंथांमोननि जाथायफ्रा इलेक्सन मेटारा, बिटिसिनि इलेक्सन मेटारा बे बिटिसिनि बाथ्रा, बिटिसिनि बाथ्राखौ आउट अफ बिटिसिआव नोंथाङा जोंखौ सारदेर लानानै खोथा बुंनो नाङा। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा आउट अफ बिटिसिआवल' जोङो राज खालामदों आरो जों सावरायबाय थादों। गासै रायजोफोरा जोंखौ गोबाना लादों। दा जोङो खनसे नङा खननै नङा खनथाम दिनै बर' लिडारफोरजों, बिटिसिनि दिनैनि दैदेनगिरि बिथांमोनजों थगायजादों। 1993आव बिसि एकर्ड खालामबाय बर' फरायसा आफाद, बेवहायबो जों थालांबाय। 2003आव बिएलडि एकर्ड खालामदों, बेवहायबो जोङो थालांबाय। नै दाख्लैबावै 2020आव 27 जानुवारियाव गोजोन सक्ति मोनसे खालामबाय, बेहायबो जों थालांबाय। बेखौबो जों थालांबायखौनो बुंनांगोन। दासिमबो कमिसननि खोथा बुंदों, कमिसनबो दाफुंनाय जायाखै, जेबो जायाखै। दिनैहाय मोनसे खोथा बुंदों, कर'ना भाइरास गिलु बालुनि थाखाय बेफोर माखासे नाटक जादों होननानै नोंथांमोना माने सोरबाया बुंनो नागिरदों। जों खिन्थु बुंनो नागिराखै, जों बुङाबो बेयो नाटक होननानै, खिन्थु जानो हायाखै। आरो जायोमोनब्ला, जाथारोमोनब्ला बिटिआर होनना बुंदों, बिटिआरआबो दिनै जायाखै, बिटिसि महरैनो दङ। दा बिटिसिआव नोंथांमोननि माखासे मेटारफोरखौ लानानै नोंथांमोना दावराव दावसि जाबाय था, खिन्थु आउट अफ बिटिसिआव नोंथांमोना जोंखौ नाथ्रोदनानै खोथा बुंनो नाङा। आरो नोंथाङा इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसन
जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ बुंनो थाखाय नोंहा खुनु राइट्स गैया आरो मोना आरो बेफोरबायदि बुंनायनिफ्राय नोंथांखौ आं गले गले खावलायदों गोजानाव थानांगौ आरो नोंथाङा जिबायदि जों खावलायगोन नोंथांमोननि चेनेल नैबे निउज प्राइम 24 नि गेजेरजों जों नोंथांमोनखौ खावलायदों जे हे बिटिसि इलेक्शनाव नोंथांमोना जि दाङाबादि जाबाय थादों नोंथांमोना जाबाय था किन्तु जों मोनसे खोथाखौ जों दुखु मोनदों जोंनि बा नोंथांमोननि बिटिसिआ रोजा रोजा बर' सुबुं जिउ खोमानांनानै मोननाय सोरजिजानाय मोनसे बिटिसिखौ गभर्नरनि आखायाव थांनायखौ नोंथांमोना बेखौ मा होनना सानो नोंथांमोना मा होनना सानो दिनैनि दिनाव नोंथांमोना सान बेखौबो एसे साननानै नाय खारन जोङो बेखौ जों गावनो आलादा बड'लेण्ड मोनाब्लाबो जों गावनो गुबुन हारिजों जों सामलायजाया गुबुन हारिनि आथिं सिङाव थाया होननानै जोङो बेसेबांबा रोजा रोजा बर'फ्रा जिउ खोमानांनानै बे बिटिसिखौ सोरजिनायखौ दिनै गभर्नरनि आखायाव नोंथांमोना नांगौ नोंथांमोननि चेनेला नांगौ होननानै बुंनाय बाथ्राया बेसेबां गनायजाथावना बेखौ नोंथांमोनाबो एसे फिलिंस खालामनानै नाय माने गावनि गोसोआव एसे सान जोङो खावलायगोन जोङो माब्लाबाबो लुगैया जोङो बिटिसिनि बाहेरानि बर'फ्रा बेखौ लुगैया जे बिटिसिआ गुबुननि आखायाव थांनायखौ लुबैया नोंथांमोननि दिनैनि दावराव दावसि गावजों गाव गादि सेलायलायनायनि दिनैनि बे इलेक्शना जोंनि नोजोरा नुहुरबाय थादों थांनाय एमपि इलेक्शनाव जेरै नब कुमार सरनिया बर'नि सुथुर बिथांनि आखायावनो आरोबाव फिन थांनाय लामायाव फैबाय थादों बेखौ नोंथांमोना नोजोर होनानै खामानि माव जों बेखौसो खावलायगोन किन्तु जोङो बार बार खावलायदों जोंनि आउट अफ बिटिसिनि खोथाखौ लानानै नोंथांमोना जोंखौ खोथा बुंनो नाङा आरो फैबाय थानाय समाव इलेक्शन फैदों इलेक्शन फैबा नोंथांमोननि बिटिसिनिफ्राय फैगोन आउट अफ बिटिसिआव फैगोन उमुगाव भोट हो तुमुगाव भोट हो नोंथांमोननि बिटिसिनि माखासे बर' लिडारफ्रा फैसा खामायनो थाखाय पलिसि खालामफैगोन बेखौबो जों मिथियो किन्तु बे बाराव जोङो बेबायदि गनायनायाव गैया आरो जों बेबायदि रोखोमै थाङा आउट अफ बिटिसिनि इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसना जाय गभर्नमेन्टआ जोंनो बे जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनानै होगोन जों बै गभर्नमेन्टजोंनो जोङो थागोन आरो जोङो सार्थलबि जाय गभर्नमेन्टआ जोंनो बे खामानिखौ मावनानै होगोन आउट अफ बिटिसिनि बर'फोरनि गांनाय उखैनायखौ थुख्रासेबाबो सुफुंना होगोन बे गभर्नमेन्टनोसो जोङो जोंनि बेसेन गोसा भटखौ जों होगोन बे जोंनि थाखाय जोंनि मोनसे थांखि आरो बे रोखा बेखायनो नोंथांमोनखौ जों खावलायदों नोंथांमोना नोंथांमोननि बायदियै सोलिलांबाय था जों बुंनो थाङाखै नोंथांमोना दिनैहाय इएम जादों जिएम जादों चिफ जादों नोंथांमोना बर'आनो जादों किन्तु सासेल' नायल' जाल' सासे एमपिखौ नोंथांमोना जे गुबुननि आखायाव हगार हरदों बेखौ नोंथांमोना नायनालाय बेफोरखौ नोंसोर सालिजारि खालाम बेफोरखौ नोंसोर नाजा बर'नि गेजेराव लाबोफिननायनि सिमां नोंसोर सुजु आरो नोंसोर हाजासे बर' रायजो राजाफोरखौ बुजाय जे जोङो खौसे जानायनि लामायाव फैनांगौ बे खोथाखौ बुं नोंथांनि खोथाफ्राथ' माने एकदम भेलुलेस नोंथाङा जिबायदि खोथा बुंलाबाय थादों एक्सुवेलि नोंथाङा सासे इउटिउबार जानानै वान दारिया माने एक दारिया खोथा बुंबाय थानायफोरखौ बर' रायजो राजाफ्रा नायबाय थादों आरो नुबाय थादों नोंथांनि खोथाया मोनफ्रोमबोआवबो भेलुलेस आरो नोंथांखौ जों मोनसे पिक्सार नुदों बे पिक्सारफ्रा नंगौना नङा नोंथांखौ जोङो माने नोंथांनि माखासे इउटिउबार चेनेलनि खिथु उनाव जाय मानसिफ्रा कमेन्ट होदों नोंथांनि माखासे इलिगेल खामानि मावनाय माबा नारि केलेंकारि माबा माबि फट' होलाबायना माबादों बेसेबां सैथो जों बेखौ बुंनो थाङा किन्तु गावनि बिखुंखौ नायगोर नोंथां बिनि उननिफ्राय नोंथाङा बुं आरो जोङो गले गले खावलायदों इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसना ओरैनो दाजानाय आफाद नङा बियो खनले खनले बर'फोरखौ आउट अफ बिटिसिनि बर'फोरखौ थगायबाय थानायलाय जोङो सोरजिनो गोनां जादों आरो जों सोरजिना लानो गोनां जादों बेखौ नोंथांमोननि बिटिसिनि बर' लिडारफ्रानो जोंखौ थोनदों जे माबा मोनसे सानदो आउट अफ बिटिसिआव बर'फ्रा माबा मोनसे जादो होननानै फाराग लाबोनाया नोंथांमोनानो फोरोंदों नोंथांमोननि माखासे जोंनि आउट अफ बिटिसिनि बर'फोरखौ माखासे मोनथायनिफ्राय सुजुग सुबिदानिफ्राय डिप्राइभ खालामबाय थानायनि थाखायनो जोङो नैबे बर' पिपल अर्गानाइजेसन खौसेथि बर' सुबुं आफादखौ जों दादों आरो गोग्गोमैनो दङ आरो सोलिलांबाय थादों आरो जोंनि माखासे जांख्रिथायजों जोङो जोंनि दिनैनि बे भारतनि डेम'क्रेसि हादोराव बयहाबो जांख्रिथायारि मोन्थाय दङ आरो जांख्रिथायागौ माने बर'फ्रा जेबो मोनफेराखै बेखायनो जोङो आउट अफ बिटिसिआव जोङो जोंनि बायदियै जों थांनानै जोंनि माखासे सुबिदाफोरखौ जों आदाय खालामनो लानो थाखाय जों थिक थाक खालामनो नोंथाङाथ' बेखौ साबायखरसो जासिनांगौ मा नोंथाङा उमुगा उमुक थुमुक बेखौ नोंथाङाथ' बेफोरबायदि बुंनो हानायनि खुनु राइट्सआनो गैया एजेट नोंथाङा जुदि बर'नि सासे थै गोनां बर'नि जुदि सासे मावथिबा बर'नि सासे जांख्रिथायारिबा बर'नि सासे नोङो जुदि मेलेमजिबिबा बर'नि माने सुजुग सुबिदाफोरखौ नोङो सिन्था खालामनो रोङोब्ला नोङो बर'नि गांनाय उखैनायफोरखौ डिप्राइभनिफ्राय जुदि माबा मोगथां महर होनो जुदि सिन्था सरसा खालामदोंबा
हारसानि निउस चेनेलफ्रा जोंनि माखासे चेनेल माबाफोरखौ दुखु दाहाफोरखौ नोंथांमोना बोस्रांनो सिन्था सरसा खालामनांगौ। जिहेतु हारसा निउसफोरा जोंनि माखासे बर'नि गांनाय उखैनाय माखासे साद जारलाफोरखौ हारसा निउसाव होआ, मोनफ्रोमबो निउस चेनेलाव होयो हिसाबै नोंथांमोननि इउटिउबार चेनेलानो जोंनि बर'फोरनि माखासे दुखु दाहाफोरखौ बुंफुंना होगोन, जाफुंहोगोन, बुहुमाव खोन्थागोन, सरकारनिसिम सौहैहोगोन। बेफोर रादाबफोरखौ नोंथांमोननि इउटिउबार चेनेलखौ जों मान आरो सन्मान होयो। आरो नाथाय नोंथांमोननि सन्मानखौ नोंथांमोनानो जाना लादों। बे इउटिउबार चेनेलाव नोंथांमोनखौ जों बेखायनो खावलायदों जे मोनसे आफादखौ नोंथांमोना एखुथा दोननानै माखासे खोथा बुंनायफोरनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानांगौ। आरो आं बेखौनो खावलायगोन, मानगोनां धनजित रामसियारि गले गले खावलायदों जे नोंथांनि बे जोंनि इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसनखौ जिबायदि खोथा बुंदों नोंथाङा बिनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो नोंथाङा जुदि बेफोरबायदि इसिबां जुदि सिन्था सरसा दङब्ला नोंथाङा फै, जोंनि आफादगिरिखौ इन्टारभिउ ला जे नोंथाङा बबे फारसेथिं दङ, बबेथिं दङ, बबेथिं गैया, नों मा सिन्था सरसा खालामदों। जोंनि इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसननि माखासे दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा इन्टारभिउ लाना सोंबानो जाबाय, मा खालामनो नागिरदों, बोरै जादों, खामानिया मा आवगायदों, बेफोर खोथाफोरखौ सिन्था सरसा खालामनानै नोंथांमोना सोंनांगौ। अब्लानो नोंथांमोना बबे सैथो बबे असैथो नोंथांमोना क्लियार हिसाब मोनगोन। खिन्थु नोंथांनि जिबायदि खोथा बुंबाय थानायाव जोङो सहायनो हायाखै। आरो बेबायदि रोखोमनिफ्राय नोंथांखौ जों गुरै खावलायदों जाहाथे नोंथाङा बेफोरबायदि माने गोदाव सोराव खोथा बखिलाबाय थानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आं बेखौनो खावलायनानै रायजोफोरनिसिमबो मोनसे खावलायनाय, बिथां धनजित रामसियारिया जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ जिबायदि सोंखारिनानै खोथा बुंलाबायदों बे मिनिंलेस आरो भेलुलेस। बर' रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायदों, बिथांनि इउटिउबार चेनेलखौ हायोब्ला आं बुंदों नायियानो मोजां, खारन मोजां बुस्थु फैखाया नालाय। बिथांनि माखासे कमेन्ट्सफ्रा जोंनि बर' माहारिफोरनाव माने मोजां माने रिजाल्ट फैयै बायदि नुदों। बिनिखायनो आङो नायनाङा होननानैसो खावलायगोन दिनैनि दिनाव। आं माने बड'लेण्ड टाइगार इउटिउबार बिथांनि जिथुनाखि चेनेल, बे चेनेलखौ जाहाथे फैब्लाबो माने नायालासिनो थाब्लानो साबसिन जागोन। नङाब्ला नोंथांमोनाबो बर' रायजो राजाफ्राबो खर' गुदुंसो जालाबायनांगौ जायो। खारन नङै बाङै खोथाफोरखौ बुंनानै माने बियो गोदाव सोराव खालामो। बिनिखायनो बिथांनि माखासे कमेन्ट्सफोरखौ गोजानाव दोननानै जोङो माखासे जोंनि गोग्गो समाज दानायाव हेफाजाब होनो थाखाय आं गासै जोंनि आउट अफ बिटिसिनि बर' रायजो राजा बिथांमोनखौ आरो बिटिसिनि माखासे बर' रायजो राजाफोरखौबो खावलायगोन, जाय मोजां सरकार सलायगोन, जाय बर'नि सिन्था सरसा खालामगोन, जाय बर'नि गांनाय उखैनायखौ एसे मोजाङै लाबोगोन, बेखिनियाव हेफाजाब होनो थाखाय आं बिटिसिनि बर' रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायगोन दिनैहाय आउट अफ बिटिसिनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै। आरो जों नुदों, आंबो एजेड सासे एक्स बिल्डिमोन। दिनैहाय आङो एक्स बिल्डि जादोंब्लाबो फैनानै नैबे इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसननि आफादनि मोनसे आदरखौ मोजां मोननानै आङो बे आफादनि जानानै दिनैहाय खामानि मावबाय दङ। आङो नुबोबाय थादों, जों नुबोदों 2003आव जों बिटिसि हालामाव गिदिंदोंमोन, दानि बिटिसिआव जों गिदिंदोंमोन। लामा मोनसे मोजां गैयामोन, इउनिभार्सिटि गंसे गैयामोन, इन्जिनियारिं अफिस माबा गैयामोन, मा होनना बुङो बेबायदि डिसि अफिस गावनि गैयामोन, मा होनना बुङो मेडिकेल मोनसे मोजां गैयामोन। बहुद बुस्थुफ्रा गैयामोन। दिनैहाय 15 बोसोराव जि जानांगौ जादों। आरो नोंथांमोना आरो गिदिंना नायबाव, आपार आसामफ्राव थांना नायहैथां। जोंनि आसाम सरकारा जेब्लासिम दाजादों, आसामा जेब्ला नेपालनिफ्राय आसाम मुङै जोनोम मोनदों, बै दिननिफ्रायनो बिथांमोना जोंनि बिदा गेदेर जेरैहाय हारसाफ्रा रायजो खुंबोबाय थादों, आसामिसफ्रा रायजो खुंबोबाय थादों। बिथांमोननिनो गासैबो अफिस आदालताव बिथांमोननिनो गासैबो सुबुंफोर दं। आइएएस अफिसारनिफ्राय लानानै एपिएस अफिसारनिफ्राय लानानै पुलिस अफिसारनिफ्राय लानानै गासैबो माने गुबुन हारिनि गोजा गासैबो अफिसाव नुनाय माने जोङो गुबुन हारि बिथांमोनखौसो नुनो मोनो। खिन्थु बिथांमोननि जौगानायखौ नाय, आपार आसामाव माबायदि, नोंथांमोननि बिटिसिआव माबायदि, 15 बोसोरनि बिटिसिखौ नोंथांमोना नाय। आं बेखौ बुङो, नोंथांमोननि साखाथियावनो नाय, कामरुप बायदियाव नायहैथां। थाबायनो हानाय मोजां लामा गैया, मोनसे मोजां मेडिकेल कलेज गैया, मोनसे मोजां माने हस्पिटाल गैया, मोनसे मोजां इउनिभार्सिटि गैया। खिन्थु बेफोर बुस्थुफोरखौ नोंथांमोना दिनैहाय मोननो हादों। जाय बिटिसि दाफुंजानायनि उनाव बेखौ नोंथांमोना बुंनांगौ। मोजां खोथाफोरखौ नोंथांमोना प्रसार खालामा, खालि गाज्रिखौल' नुयो। खिन्थु मोनसे मोननै थालांखायो। बिथांमोना स्टेट गभर्नमेन्टआनो, आसाम गभर्नमेन्टआनो दिनैसिमबो जेसेबां गांनाय उखैनायफोरखौ दिनैसिमबो समाधान खालामनो हायाखै। न' गैजायै जुफ्रि दुनियानि दङ, बिथांमोननि निउसावबो नुबाय थायो जोङो। खिन्थु दाख्लैबावै जोंनि बर' गुवाहाटियाव
आथिं गैयै गथ'खौ लानानै सासे बिदाया लाबथिंबाय थादों बेफोरखौ नागिरनानै संस्थापन होनो थाखाय नोंथांमोना सिन्था सरसा खालाम नोंथांमोना बेफोरखौ प्रसार खालाम जाहाथे जोंनि गभर्नमेन्टआ बेफोरखौ नोजोर होनानै बिथांनो मोनसे न' होयो आसाम सरकारा जाहाथे न' गंसे होयो बेफोरबायदि मोजां खामानिफ्राव नोंथांमोना इनभल्भ जानांगौ नोंथांमोना सोरबा आफादखौ खोथा बुंनाय सोरबा माबाखौ बुंनाय सोरबा माबाया मावाखै उमुगा थुमुगा मावाखै दिनैहाय जों मोनसे खोथा बुंगोन बर' फरायसा आफादा खामानि मावाखै होनना जों दिनैसिमबो बुङा खिन्थु बर' फरायसा आफादा बेखौल' मोजां मावदों बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामदों बेनो जोंनि थाखाय जोबथा मोजां आरो बे आफादा बर' माहारिया जेब्लासिम थांना थागोन अब्लासिम थाबाय थागोन इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसनाबो आउट अफ बिटिसिआव बर'फ्रा जेब्लासिम थागोन अब्लासिम जोंनि इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसनाबो थागोन आरो नोंथाङा मिथिया खोमा जोंनि मिहिनीश्वर सारा थांनाय बाराव मोनफ्रोमबो आफादफोरखौ खौसे खालामनायाव बेसेबां बिहोमा बेसेबां खामानि मावदों बेसेबां सावरायलायदों नोंथाङा जेबोखौनो मिन्थिया गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया नोंथाङा जिबायदि खोथा बुंदों नोंथाङा एकदम मिनिंलेस एक्चुअलि नोंथाङा सोंना ला प्रमद बर' सारनाव मिहिनीश्वर सारा बेसेबां जोंनि आउट अफ बिटिसिनि जानानै आरो बर'फोरनि जानानै खौसेनि खामानिफोरखौ बेसेबां आगबारिलांदों आरो बेसेबां खामानि मावदों थांनाय बाराव सिट शेयारिंनि थाखाय नोंथांमोननि बिटिसिआव गुलुं गुजुं जानानै दिनैनि दिनाव आरो मोनसे फ्राद जोङो नुबाय थादों बर' फरायसा आफादानो माने बर'फोरखौ खावनै खालामबाय होननानै जोङो दिनैनि दिनाव बुंगोन मानो होनना बुङोबा बे एकदम नुनाय बाथ्रा ओंखायनो जोङो बेखौसो खावलायदों बर' फरायसा आफाद जानानै मोनसे राजनितिक हान्जायाव थायाबालानो जों जेरैहाय खौसेथि बर' सुबुं आफादा गेजेरनि जानानै खोथा बुंबाय थादों बर' फरायसा आफादखौबो जों गेजेरनि जानानै खोथा बुंनो थाखाय खावलायगोन आरो बेयो मानो होनना बुङोब्ला बियो मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसननि मोनसे मावनांगौ हाबा बेफोरखौसो नोंथांमोना नोजोर होनानै खोथा बुंनांगौ इउटिउबारफोरनि खामानिया बे खिन्थु सोरबा संगठनफोरखौ सोरखारिनाय मानाय बे नोंथांमोननि हाबा नङा आं बेखिनिखौनो खावलायबाय धनजित रामसियारि नोंथाङा आंनि खोथाखौ जुदि बुजिदोंब्ला जाहाथे बे रिप्लाइखौ होफिनो आरो बेबादिनो नोंथांखौ जों दिनै रायनो थाङाखै नोंथांखौ जों माने बुंनो थाङाखै नोंथाङा सासे गियानि गुनिका हयथ' नोंथाङा PhD खालामनाय मानसि जानो हागौ नोंथाङा IAS जानो हागौ माने खाबु मोनैखाय नोंथाङा सासे फिसा माने इउटिउबारनि चेनेलनि गेजेरजों गावखौनो प्रसार खालामनो थाखाय सिन्था सरसा खालामदों जानो हागौ जोंहा बेफोराव नोंथांनि पार्सनेलिटि मेटाराव जों सिन्था खालामाखै खिन्थु जों सानाखैबो हथायथ' नोंथांखौ जों बेखौसो कटेक्ट खालामना होदों जे जोंनि आफादखौ माब्लाबाबो नोंथाङा सोंखारिबाय थानायनि खुनु मोन्थाय गैया आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ नोंथांनि सायाव रिप्लाइखौ मोनगोन होननानै नेनानै थाबाय